Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोदान भिडिअआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जा इन्टारेस्टिं आरोना। ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो जोङो प्लानिं खालामगासिनोमोन जोंहा बिखुनजोदो आंदो आं दाखालिनो बुंना दोनखादोंमोन आरो। ओमफ्राय नै दायो आङो एसे खोमसिनो सिखारनानै मामिखौ फोजाबाय आरोना जोंहा बिखुनजोखौ फोजानानै आं खिनो ओंखारदों होनबाय हासबेन्डखौ आङो 4टानिफ्रायनो खिनो ओंखारदों होननानै थगायबाय थाखाबाय आरो। ओमफ्राय थगायै आं खिनो ओंखारमारबाय आरोना। ओमफ्रायो बेजोंनो लोगोसे आं दा मामिखौ फोजानानै दिनैथ' बयबो मिथिखायोना दिनै मा दिन एप्रिल फुल खालामनो नागिरदों आङो। थांनाय बोसोरावबो जा गिथावना खालामखादोंमोन आरो। स' लोगोफोर नै दायो जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना जोबजासिम माबायदि जायो जोंनि दिनैनि एप्रिल फुल भिडिअआ। नै लोगोफोर जोंहा मामिजों आंजों जोंना हासबेन्डखौ प्रेंक खालामदों आरोना। दिनै एप्रिल फुल नालाय खिनो ओंखारदों ना थगायनानै जों ओंखारबोखोमाबाय। नायनानै माबायदि नुदो कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे। आङो हासबेन्डखौ एप्रिल फुल खालामथारबाय आरोना। आङो दायो स्कुटिखौ जोंहानि न' खाथिनि बिखुनजो जानाय लाहानाव दोनहैबाय आरोना। ओमफ्राय जा दुबु मोनदों आं दा न' सिङाव हाबनानै साबिखौ ग्रोब दोनहैनोसै। ओमफ्राय बे दोनै हेन्देल लकबो खालामाखैमोन आरोना। बेफोरबायदि खालामनो गोनांखायनो बे हेन्देल लकबो खालामखायाखैमोन खोमा। जा इन्टारेस्टिंबो मोनदों आङो दिनै। बेनिफ्राय आं दिनै हासबेन्डखौ एप्रिल फुल खालामनाया माबायदि जादों नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर। आङो बेनो फार्स्ट आरोना आंनि हासबेन्डखौ माने प्रेंक होनांसिगोन आरोना। प्रेंक एप्रिल फुल भिडिअ बेफोरबायदि आं लाबोफेराखैमोन आरोना। बेफोरबायदि भिडिअआव ओरैनोलाय आङो भिडिअनि आन्दोआव आं बेखौ सम प्रेंक खालामबाय थाखायोमोन आरोना ओरैनो फानि टाइपआव आरोना। खिन्थु आं दिनै बेखौ भिडिअनि गेजेरजों लानानै फैथारबाय आरोना लोगोफोर। दिनैथ' हेपि एप्रिल फुल लोगोफोर। दा आङो न' सिङाव हाबहैनोसै साबिखौ ग्रोब दोनहैनोसै आङो। ओमफ्राय मामिखौ माबा मोनसे बुंहरनो होनोसै आरोना आङो लोगोफोर। जा इन्टारेस्टिं मोनदों दिनै हासबेन्डखौ एप्रिल फुल खालामसै। न' सिङाव साबिखौ दोनहैखोमानोसै आरोना। बेखौ आं भिडिअ लानो हाया आं बेखौ बुंथ'नो हाला। थांसै आङो। आयौ नै जोंहानियाव गारि दोन्दोंमोन आरो। नै गारियानो गैला। औ नै मानसिनि आगान दंना गैया? बेवलाय बहा थानांगौ? नों हेन्देल होआखै होमबा दाखु? एलायनो ओरै नाख्लायदों नै। नै ओरै बुदों नै सिना नै। माबे? मा प्रेंक? आंखौ प्रेंक खालामनो दोनबाय होमबा? आं नोंखौ प्रेंक खालामना नै लोगोफोर जानियाव दोन्दोंमोन आरो स्कुटि। ओइ जानला मेनला बुखिनाङा आङो नोंखौ गोदाव सोराव एप्रिल फुल खालामाखै। ओमफ्राय मा मिनिलाबायदो? नङा आङो मामाखौ नायहैदों मामाखौ नायहै ओइथिं थांबावसिगौमोन बेखौसो मिनिदों आङो। आयौ नालाय गोदाव सोराव।
नै नै गारिखौ नेव दोन्दोंमोन जोंहा नै लोगोफोर मबा सोरबा सिखाव खावना लांबायनो ओमफ्राय लामाया नै ओरै लांनांसिन दंबावलाय नै लोगोफोर नै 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 आयौ आंखौ थगायनो दे हमदो कुदा सोर मानसि बेलाय नै नै नैथिंबो नारलांनाय सिन दोङो नै नै लोगोफोर हा आरो नों बिदिनो थाबाय थानोसै एसेबो कन्टेक्ट खालामला सोरबाफोर नुदो खोमा नै नियावनो दोनदोंमोन जोंहा नै नुबावाखै नाना ओरै खनाफोराव दोनदों नैयाव थफथाखौ गालांलायदो नायलाय नायलाय नै नियाव थफथाखौ गालांलायदो नै नै बाथामा बेयावनो दोङो नै ओरै खोबना दोननायमोन नै ओरै नोंना बे गैयामोन थ'खौ हा बेबो गैयामोन लांनायाथ' ओरैनो लांखादो बे सिना ओरैनो दोंखायो ओरै नाख्लायदों हा जिबनावबो बिदि नाख्लायामोन आं मबेथिं ए ओरै मबेथिं नाख्लायदों बबेथिं बबेथिं लांथावना बेलाय बेबो लांदों रायलाय नों लिकखौ नुवाखै नै बेलाय नै लामायाथ' बेयावनो बे दोंखायो लोगोफोर जोंहा दिनै एप्रिलनि 1 थारिखआवनो स्कुटि गोमाबाय आरो ओमफ्राय आङो फारसेथिं बे एप्रिल फुल खालामदो होननासो दायहरबावदोंमोन नों माबायदि मोनदों गोसोखौ बोरैबा मोनलायबाय आं गोसोखौ सोर दोनफैयो बैयो एप्रिल फुल खालामदों नोंखौ एप्रिल सानखाखैरा ओमफ्राय माला माला दोनफैगोन एप्रिल फुल खालामदों नोंखौ एप्रिल फुल स' लोगोफोर आङो एप्रिल फुल खालामदों आरोना आं एसे मिनिनायावनो बे आंखौ एसे हमनो हाबाय आं मिनिफ्लांबाय खुगाया थानो हाला ओमफ्राय गय बेगरखौ खुगायाव सोना लाबाबो एप्रिल फुल नै इयाव दोनफैदोंमोन आं स्कुटिखौ नै नै एप्रिल फुल हो गया आज नै नियाव दोनफैदो जोङो मामिजों आंजों नारनानै स्कुटिखौ मामिया केमेरा हमग्रा ओमफ्राय आं स्कुटि नारग्रा सानैजों जा मिन्टावना नारनानै दोनफैखादो जों दाख्लैनिफ्रायनो प्लानिंखा मिथिबाय नोंखौ एप्रिल फुल खालामनो होननानै मा बिसास खालामखायाखैमोन सलायदो दा सलायदो नङा दे एप्रिल फुल खालामजाना बाहाय माबायदि मोनखो गोसोआ बुंना होदो नङा नोङो स्कुटिया गोमाबाय सानो माबायदि मोननाय बुंनाय माथो गोदान बायफिननायसो सानदोंमोन आं बारा सिरियासखौनो लाबावखायाखैरा बियो रागा जोंबावबायमोन माथो खावनानै लांबाय बियो होननानैसो बुंबावखाबायमोन बरिया दे मजा एप्रिल फुल खालामनो हानानै आयनि स्कुटिखौ लाना फैगासिनो खुसि आङो ओइ माबायदि मोनदों एसे बुंना होदो रा एप्रिल नङा हा होनबावलाय आरो मामिया बुंहरबाय आरो जिरायलाय नुवाखै नोंखौ जिरायना मोजां जिराय उन्दुनाय खाराब खालामबाय आंखौ आङो खिनो ओंखारमाराखैमोन ओमफ्राय उनाव थगायना आं खिनो ओंखारस्राबाय ओमफ्राय मामिया बुंहरबाय आरो नानि माथो स्कुटिया गैला होनबाय दा सासेया हा जाबाय आरो प्लानिंबावमोन सानैजों सासे खिनो ओंखारफानानै सासेया गाबज्रिबावो माखौ गाबज्रिबावो आं खिनो ओंखारना थगायना गाबज्रिबाय आरो नागिरलांथारबाय मामि आंजों हायो स्कुटिखौ सिन नागिरलांनायलाय रे ओमफ्राय ग्रोब मारबा दोननाया जोंनिया लान्थाथा जाबाय ओरै दोनबाबो साबसिनखामोन जों दिनै एप्रिल फुल दिनैनि दिना एप्रिल फुल खालामबाय जों फुङावनो जामुथि आं लिकखौ नायखादों बे लिकआ माबायाव नारनायनिला हर गेजेराव नारनायनिला अखा हादैजों सुस्र'जोबखागौमोन बे लिकआ थाखामोन सानखाबाय आं बावखाखैखौ नारनाया सानबाय आं ओरै नायबाय मिनिनो बायसे मिनिनो ओंखारबाय आं इयावनो एसे हमजाहांदों हा खालामो खुगाया
पुलिस साख्रिसो मोनाखै ओमफ्राय मा देनजार बुंदों एफआइआर होखागोन आं एफआइआर होखानोसै आं बेखौल' बुंबाय थाबाय आरोना एसेबां माने फार्स्टआव सिरियास लादों बियो आरो आंनि गारिखौ बे एरियायावहाय जोंनि एरियायाव सालायनो हाखा आं खमन एकदमबारे वाइट कालार नाम्बारखौ एखुजोबनानै सालायलाबो सिनायखायो डाइरेक्ट रावबो सिगांनि फुराना मडेल ना गैखा आं सासे मानसिखौ प्रेंक खालामहरनो दे एकदमबारे कमप्लिटलि गुमैखौ खालामहरगोन आं दैमुआ बुरि हौवाखौ जोंहा सासे गुमै दङ आरोना आं बेखौ दिनै प्रेंक भिडिअ खालामहरनि खालामदां हेलौ गुमै गुमैना आब' ए उथियाखै आब' ए बिराद दुखु ले दिनै नोंनोल' खिथागोन आं गामियाव रावनोबो खिथानो मिथिबाय जोंना मिया सासेया माबाया बङाइयाव थांनो ओंखारलांदोंमोन ओमफ्राय दा मालाय सिगांनो सोरबा गोसथोनाय हिनजाव गस्ला लांखारदोंनो सोर सानगोन देलाय बेबायदि जागोन होननानै बोरैबा बोरैबा जों दा नै मामि आं बाबाजों बङाइयाव नागिरनो थांनो नागिरदों दा जों जेबो जाना मिथिबाय गोसोखौ दाद खालामना था बोरै सहायनो देलाय जां गोदो नङा सहायनोखौ नङा जिखुनु माबाफोरखौ आंबो साननाङा नोङो सहायनोथ' हाखाया र' नंबाबो आंबाबो बिदिखौ रावबो जागोन होनना मिथिया आंबाबो नोङो गोसोखौ दाद खालामना था फिसा सासेखौ सोर फिसिनो देलाय फिसा सासेखौ मिथियो खस्थ' फिसा सासे फिसिनो हाजार नङा बेखौनोथ' मामाया फोथायनो हाया दानि जुगाव आयौ मामाया दिनै माबायाव क'क्राझाराव फैनो नागिरदों ओमफ्राय आं खिथाहरथ'वाखै बिनो मोनफैग्रोथोंसै खिथाथ' नङा दे हारला जागोन गामियाव रावनोबो खिथानाङा टेनसन जागोन खिथाया दे ओमफ्राय लुइसबो फैगोननो होमबाबो आं जेबो बुङाखै ओमफ्राय मालाबा नंमारगोन ना नंमारा ओमफ्राय बुंहरदों आरो आङो नोंखौ नांला हिनजाव गोदाय लाबोबाय आंखौ डाइरेक्ट फन खालामना बुंहरदो महानो बङाइयाव होननानै बुंदों थगायसोदां थगायदोसो नों सैमा एक थारिख एप्रिल फुल खालामजाबाय आं दा आब'आ आइ आब' आइया आब' नों जि सिरियास लाबायमोन ने स' लोगोफोर सासेथ' हाबावबाय जोङो आब' जानायखौ प्रेंक खालामनो ना एप्रिल फुल खालामनो दुब्लिथिं फैबाय आङो एबार हासबेन्डि लोगोखौ खालामनो नागिरदों आं मा जागोन मिथिला आं जायखिजाया आदाखौनो लिंसै आरोना ओमफ्राय आंनि हासबेन्डनि नामखौ बुंसै ओमफ्राय माबा मोनसे थगायहरनोसै आरोना ट्राइ खालामनि रिङोना रिङा ओमफ्राय गोसानो दुब मोनदों हेलौ बिनजया दादा ए अबाव दं नोंलाय सोरमोनबा आं दानसोरांनि हिनजाव मा खबर अबावथो दङ नोंलाय नै आं भुटानावसो फैदोंमोन मा मानोबाफोर थांदो बेस्थ' दां बेस्थ' नङा देलाय बुंलाय मा बिराद बोरैबा मोनदों आङो बुंनोबो माने जोंना दानसोराङा हेल' आदा देलाय बुंलाय मैया बङाइयाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन आरो बियो ओमफ्राय फन खालामबाबो मोनाखै ओमफ्राय मेसेजाव आं हिन्जाव गदाय लाना फैबाय होननानै आंनो लिरना हरदों आरो ओमफ्राय दा बेखौ निउसाव होनाया मोजां जागोन ना जायाबा आदा माथो जानायमोन आदा मा जानायमोन टावार गैयामोन दांलै खोनायाखैमोन मैयानो बङाइयाव थांनो ओंखारलांदों गावनो गिर्जाजोबनानै ओमफ्राय फन खालामबाबो मोनाखै उनाव गावनो मेसेज लिरना हरदों बियो मोना 6थासो जाबायमोन आरो आं हिन्जाव गदाय लाबोबाय आंनो नोंखौ नांला होननानै बिदि लिरना हरदों ओमफ्रायो दा आं बेखौ सानदों निउसाव होनाया मोजां जागोन ना जाया हिन्जाव गदाय लामाराखै मानसिया ओमफ्राय आं न'आवबो खोन्थाहरनो बोरैबा मोनदों ओमफ्राय जोंनाबो ओजानिफ्राय दिनै मामि फैगोन ना समझ गया आयु समझ गया बुजि मोनबाय समझ गया सासेया खारलायलायबाय मिनिनो दुब्लि
काम में बिजी था ना इसलिए याद नहीं था दिन क्या है लाइन नोङो दे इलाय माने मानसिया ये सेसलाय भिडिअ बानायगासिनो युट्युबाव होनोयो मोखां सुवाखै आं फुंजामोदि माबा स्कुटि सिखोमाना दोनबा आंखौबा सिखावलांबाय होननानै हुलुस्थुर नागिरबाय डेन्जार माथो नोंना अयथासारथ' मय दं ओमफ्रायलाय खामानियाव फैदोंमोन आं मोजां दा खबर दङलै दङ बिदिनोसै मारै नांखो थगायजानानै थगायनायखौनो आं सानखादों साननाया औ आंखौसो खालामनो थिनबावदोंमोन आंखौ फन खालामनो थिनदों नोंखौ सानखादों हाब बे मानसिया हिनजाव गारनाय मानसिया मारै हिनजाव गारनो गदाय लाबोनांगौ सानखाबाय नुहुरखानाय बुजिखाबाय आं थगायदोंसै आंखौ दिनै आरो बेरे फुंजानि आंनोल' खोन्थाहरग्रोबाय ना स' लोगोफोर भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला मानसिफोरखौबा आङो फन खालामै एप्रिल फुल खालामहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सासे दंबावोमोन आं बेखौ खालामला ओमफ्राय बिना मबाइला अफसो मा बुंनो नोङो दिनैनि एप्रिल फुल खालामजानानै फुंजामुथि मुड खाराब ना लोगोफोर एकदमबारे एसे गोसोआ गिहांदोंमोन आरो होनब्लाबो फाइनान्स लायफिननोसै सानदोंमोन गारिखौ गोदान लायफिननोसै होननानै गोदान लायफिननायसै मोनबावबाय फाइनान्सआवहाय माबा एमआइ खालामनानै लाबोनायसै सानदोंमोन मालाबगोन सानदोंमोन उफाय गैयाना गारियाथ' नांखागौ माजोंथ' सोलिनायमोन नोंलाय बेखौनो फाइनान्स लानोसैमोन आरो ओमफ्राय असेयावनो नुबाय ओमफ्राय बेखौहाय एफआइआर होनानै दोननायसिम आरो बै थिनहरदो दा गय बागान बे गय फुलि बिफां दं आरो बेयावसो एखोमाना दोनगोन सानदोंमोन ओमफ्राय गैया ओरैनो लाना फैबाय जों ओमफ्राय ओरै नागिरफैनो हानाय खोमा होननानै दुब्लिथिं फैगोन खोमा होननानै सानबाय आं ओमफ्राय ओजाबा थेंगोना लानि जोंहा न' खाथिनि थेंगोना होनो आरोना बिसानावसो थांबावबाय नागिरनो ओमफ्राय थाइजौ बिफांनि एसे खनायाव दोनबावनांगौमोन जोङो एफा खस्थ' नालांबाय थेवबोथ' साक्सेसफुल जाबायना आंना दिनै नोंखौ आं बेफोरबायदि माने भिडिअनि गेजेरजों नोंखौ मालाबाबो प्रेंक खालामफेराखैमोन ने दिनै खालामबाय आङो थांनाय बोसोराव उदै सादों होननानै थगायबावबाय आङो बिसिनायावनो ओमफ्राय बेहा जा हाखु दाखु बोरैबा जाजोब्बायमोन आरोना भिडिअ लायाखैमोन आङो बे समावबो नंगौ सानखादोंमोन आं आयंजों रायजाहरलायबाय ने आङो ओमफ्राय दा आयंखौ हानाय नंला खोमा जोंनि दिनैनि एप्रिल फुल खालामनायखौ माबायदि मोनखो नोंथांमोना नायनानै कमेन्ट लिरना हरबानो जाबाय ने मुथु माबायदि मोनखो आरो प्रेंक भिडिअ लाबोनांगौ ना मानांगौ बेफोरबायदिनो आंखौ कमेन्टबो लिरना हर होमबानो आं लाना फैगोन आरो नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय नै जों दिनै मोखांबो सुवाखै ब्रासबो खालामाखै हाथाइफोरानो गय जानायफ्रा होमबा दोनथ'नोसै दा दिनैनि भिडिअखौ दे भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन जोंखौ थाबैनो मा भिडिअ लाना फैनांगौ कमेन्टआवनो लिरना हरदो दे लोगोफोर